खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रुवामेन बर'। बर' थुनलाइ आफादा मानगोनां एमपि बिश्वजित दैमारिया हादरारि जौसिन सुबुं थान्दैफोरनि बिथायाव बर' रावखौ बाहायनानै बिथाङा जारिमिन सोरजिनायखौ साबायखर जासिदों। गोदानै फिन बिसायख'जानाय एमपि बिश्वजित दैमारिया बावैसो हादरारि जौसिन सुबुं थान्दैफोरनि बिथायाव बर' रावजों समायखिरा लानायखौ नुनो मोननाय जादों। आं मुस्रि बिश्वजित दैमारि हादोर गौथुमनि बिसायख'जानाय सासे सोद्रोमा इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आंहा आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो गोरोबथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ सैथोजों मावफुंगोन। बिथांनि बे खामानिखौ मिरु बर' थुनलाइ आफादजों लोगोसे आसामनि बर' फिसाफोरा जोबोरैनो बाख्नायनाय आरो साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जादों। हादरारि जौसिन सुबुं थान्दैफोरनि बिथायाव बर' रावखौ बाहायनानै बिथाङा जारिमिन सोरजिबाय। मानोना थार ओंथियाव बर' रावा 8थि फारियाव थिसनजानाय राव महरै गोबां बोसोर बाहायजाथ'यि महरै दङमोन, नाथाय दा बाहायजाबाय। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। अदालगुरि जिल्ला एक्स एनडिएबि वेलफेयार ससाइटिया एनडिएबिनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय हगारनांगौनि थाखाय धरना होदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सपन गामियाव अदालगुरि जिल्ला एक्स एनडिएबि वेलफेयार ससाइटिनि बानजायनाय रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै धरना होदों। बे धरना होनाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला एक्स एनडिएबि वेलफेयार ससाइटिजों लोगोसे बेंगल टाइगार फोर्स बिटिएफआबो बाहागो लाफायो। एनडिएबिनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै आसाम सरकार आरो भारत सरकारखौ धरना होनायनि गेजेरजों खावलायहरदों। लोगोसेनो एनडिएबिनि सोद्रोमाफोरखौ थाबैनो हगारनांगौ होननानै सरकारखौ खावलायहरदों। एनडिएबिनि सोद्रोमाफोरखौ थाबैनो उदां खालामाब्ला उननि समाव बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारनायनि हाबाफारि लागोन होननानै अदालगुरि जिल्ला एक्स एनडिएबि वेलफेयार ससाइटिनि बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। धरना होनाय बुब्लियाव एक्स एनडिएबि वेलफेयार ससाइटिनि जेनेरेल सेक्रेटारि डि हारिमुआ बेबायदि बुंथिया। पीएम नरेन्द्र मोदी बिथाङा जोंनि बिटिसि हालामाव फैनानै बे सुक्तिया मोनसे गोजोन सुक्ति होननानै घोषणा खालामनानै गालांदों। बे हिसाबै बिनिनो सासे सागोनगिरि बिटिआरनिनो सासे सागोनगिरि रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिम नाथाय जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा सान्ति सुक्ति होननानै सिगनेचार होनाय सासे मानसिया जोबथेसालियाव जोबजानानै थायोब्ला अब्ला बिनियाव गोजोननाया बहा थाखो? बेखौनो जोङो दिनै रायजो राजानि गेजेराव सोंनोबो इच्छा खालामदों आरो जों एनडिएबिनिफ्राय जानानै गोसो गोरबोनिफ्राय दुखु फोरमायनो इच्छा खालामदों। जायफोरा जों जेसेबांखिनि आफादजों लोगो नांनानै बिटिआर सुक्तिखौ खालामबाय, नाथाय खालामखांनायनि उनाव बिनिनो सासे सागोनगिरिया रन्जन दैमारि बिथां सारा जोबथेसालियाव थानांनायनि उनावबो सागोनगिरि बिथांमोना दिनैसिम फंसेबो बाथ्रा बुङाखै। रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय गनांगौ होननानै फंसेबो रावबो लिडारनिफ्राय जोङो बाथ्रा फंसेबो खोनानो मोनाखै। बे बर' जाथिनि थाखाय अतित लाजिनांथाव आरो दुखु गोनां बाथ्रा बियो। बिनिखायनो जोङो खावलायनो इच्छा खालामो गासै रायजो राजा नोंथांमोनजों लोगोसे जे रन्जन दैमारि सारखौ गहोनायनि थाखाय नोंथांमोना अरायसम आरजबो गाबनांगौ। बेजोंनो लोगोसे आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो खावलायनो इच्छा खालामो जिहेतु जोंनि गेजेराव हान्थिया गैया जादों। दिनै हान्थिनि सुक्ति होननानै बिटिआरखौ एकर्ड खालामबाय। जिहेतु जोंनि गेजेराव रन्जन दैमारि सारा मुकुलि जायोब्लासो जेलनिफ्राय गबोयोब्लासो जोंनि गेजेराव शान्तिया फैगोन। बेखौनो जोङो आखा आरो मिजिं लाखिदों। अदालगुरिनिफ्राय निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। खुलुमबाय, आं रिंकु मनि नार्जारि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। सालाकाटि बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि हितेश कुमार मुसाहारिया रुंसारि जाबाय। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सालाकाटि बियाबनिफ्राय इउपिपिएल हानजानि जानानै बिसायख'थि गेलेनो गोनां हितेश कुमार मुसाहारि बिथाङा बे बुहुमखौ नागारलांबाय।
दुखुनांथाव रादाबा बेनोदि 12 नं सालाखाथि बियाबनि UPPL हानजानि बिजाथि हितेश कुमार मुसाहारिया गोब्राब लोमजानायनि जाहोनाव गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव रुंसारि जायो। बिथां रुंसारि जानायखौ UPPL नि आफादगिरि प्रमद बर'जों लोगोसे गोबां आफादा दुखु मोननाय फोरमायदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो सुगार बेरामजों भुगिनांनानै बिथाङा जिउजों जुजिगासिनो दङमोन। बबेखानि मख'नो गोनांदि बिथांनि सुगारनि मुलिखौ चेन्नाइनिफ्राय लाबोनाय जायोमोन। नाथाय कोविड-19 बिजानुनि थाखाय लकडाउन फोसावबाय थानायलाय मुलिखौ मोनैनि थाखाय लकेल डाक्टरफोरजोंनो ट्रिटमेन्ट खालामनो गोनां जायो। UPPL आफादनि लेङाइ आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिथाङा बिथांनि रुंसारि जानायाव खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायहरदों। बिथाङा बुंबावोदि बिथांखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा गोबां दं, बिनि थाखायनो बिथांनि सोरगोआरि जिउमायाव बिबारजों मान बावनो गोबां सुबुंफोरा नुजाथिफैदों। তেওঁৰ মৃত্যুত অঞ্চলটোত সকলো দল সংগঠনে আজি আহি ইয়াত শ্ৰদ্ধাঞ্জলি অৰ্পণ কৰিছে। সঁচাকৈ এইটো অকল UPPL দলৰে ক্ষতি নহয়, এইটো সমগ্ৰ চালাকাটি অঞ্চলৰ কাৰণে এইটো এটা অপূৰণীয় ক্ষতি। তো আজি আপোনালোকৰ যোগেদি মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ হৈ পৰিয়ালবৰ্গলৈ সমবেদনা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু তেওঁৰ আত্মাৰ সদ্গতিৰ কাৰণে ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। बिथाङा सुगार बेराम आरो हिमोग्लबिन खम जानायनि जाहोनाव गुवाहाटीयाव थांनाय 21 जुलाइ खालारनि हराव जोबथा हां बोयो। बिथांनि रुंसारि जानाया थारैनो सुबुंखौहाय खहा लाबोदों होननानै फोरमायो आरो UPPL आफादा बिनि जायगायाव सालाखाथि हालामनि सुबुंफोरनो जौगासारनायनि बेलायाव हाबा मावनो बिजाथि फोसावनायनि सायाव सावरायनाय जागोन होननानैबो बुंथिबावो। तो आमार दলৰ কাৰণে যথেষ্ট ক্ষতি হ'ল আৰু সালাকাটি ৰাইজৰ কাৰণেও যথেষ্ট ক্ষতি হ'ল। আগন্তুক দিনবোৰত যেটো আমাৰ UPPL দলৰ কেণ্ডিডেট আছিলে তেখেতৰ অনুপস্থিত আমাৰ ৰাইজে নিশ্চয় নতুন এটা চিন্তা কৰিবলৈ বাধ্য হ'ব আৰু আমি UPPLৰে এই বিষয়ত আমি নিশ্চয় চিন্তা কৰিম। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। आसामाव नैथि दैबानाया गोबां रोखोमनि रायजो राजाफोरखौ खहा खालामनायखौ सर्बानन्द सन'वाल बिथाङा चिरां जिल्लायाव नायदिंफैदों। दैबानानि खौरां लाहैनाय समाव सरकारनि अनसुंथाइ हरनायखौ मोनदोंना मोनाखै आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा चिरां जिल्लानि दाब दाब राहा बादायाव थानाय सुबुंफोरनाव खौरां लाहैदों। लोगोसे चिराङाव आइ दैमाजों खहा जानांनाय थावनिफोरखौ नायगिदिङो आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दिल्ली इउनिट एबसुनि सा 19 सोद्रोमाफोरा खेबसेयावनो बिबान एंगारबाय। थांनाय समबार 20 जुलाइ खालाराव उरखाव बर'खौ नागारनानै गासै सा 19 मावसुमा सोद्रोमाफोरा दिल्ली इउनिट एबसुनि बिबानखौ एंगारो। खौरां मेलनि प्रेस लिरथियाव बिथांमोना मख'दोंदि गनायजाथाव नङि नंखाय दाय जाबसिननायनि थाखाय बिथांमोना गावबा गावनि बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय। लिरथि बिलाइयाव मख'नाय दङदि उरखाव बर'नि दारै गनायजाथाव नङै नंखाय दाय जाबसिननाय आरो सिगांग्रो मिथिहोनाय गैयालाबानो सेन्ट्रेल एबसुआ संबिधानारि नङै दिल्ली एबसु इउनिटखौ सिफायनाय जाहोननि थाखाय बिथांमोना बिबान एंगारदों। बिथांमोना फोरमायबावदोंदि मावसुमा आफादा मिरु एबसुनि बिबानगिरिफोरजों जेंनानि सायाव सावरायनानै सुस्रांनो जुनै मिरु एबसुनि बिबानगिरिफोरखौ कन्टेक्ट खालामनो नाजादोंमोन। नाथाय बिथांमोननिफ्राय जेबो रेसपन्स मोनैनि जाउनाव मावसुमा आफादनिफ्राय बिबान एंगारनो जोबथा थिरांथाय लानाय जायो। बे थिरांथायखौ मावसुमा आफादानो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिथांमोना खावलायदोंदि गोरोन्थि बुजिनाङा होननानै। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। का नङा फैगासिनो दङ EIA 2020 सम थानायावनो रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो खावलायहरदों मानक रबिना। नमस्कार प्रिय অসমবাসী। এফালে কৰোনা মহামাৰী, আনফালে বানপানী, এফালে খাদ্য বস্তুৰ নাটনি, লকডাউন, আনফালে পকেট খালী। এনেকুৱা চোৱা সময়ত আকৌ এটা ভয়ংকৰ বেয়া খবৰ আহিছে। এই খবৰটো আনিছে এখন আইনে, পৰিৱেশ সুৰক্ষা আইন 1986, এনভাইৰনমেণ্ট প্ৰটেকশ্যন এক্ট 1986। এই আইনখন ভূপাল গেছ দুৰ্ঘটনাৰ পাছত গৃহীত কৰা হৈছিল। এই আইনখনকে এতিয়া সংশোধন ঘটাব বিচৰা হৈছে আৰু সংশোধিত আইনখনৰ খচৰা ইতিমধ্যে ৰাইজৰ বাবে মুকলি কৰি দিয়া হৈছে। অহা 11 আগষ্টৰ ভিতৰত যদি ৰাইজৰ কিবা আপত্তি আছে মেইল যোগে ইমেইল কৰি বিভাগক জনাবলৈ জাননী জাৰি কৰা হৈছে। সৰ্বভাৰতীয় পৰ্যায়ত বিভিন্ন প্ৰকৃতিবিদ, বিভিন্ন বৈজ্ঞানিকে এই আইনখনৰ বিৰোধিতা কৰিছে। কিন্তু সবতকৈ ডাঙৰ কথাটো হ'ল কি, এই আইনখন সৰ্বভাৰতীয় পৰ্যায়ত যিমান ভয়ংকৰ তাতকৈ অসম আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ কাৰণে বেছি ভয়ংকৰ। তাৰ এটা মাত্ৰ কাৰণ মই কৈ দিছো, এই আইনখনৰ যিখন EIA 2020 মানে
এনভাইৰনমেণ্ট ইম্পেক্ট এছেছমেণ্ট যেতিয়া এটা উদ্যোগ স্থাপন কৰা হয় উদ্যোগটো স্থাপন কৰাৰ আগত এনভাইৰনমেণ্ট ইম্পেক্ট এছেছমেণ্ট কৰিব লগা হয় যে এই উদ্যোগটো স্থাপন হ'লে ঠাইখনৰ পৰিৱেশৰ ওপৰত কি প্ৰভাৱ পৰিব কিমান কুপ্ৰভাৱ পৰিব আৰু উদ্যোগটোৰ পৰা দেশৰ কিমান লাভ হ'ব এই গোটেই এখন তুলাচনীত তুলি অনুমতি দিয়া হয় যে উদ্যোগটো স্থাপন কৰিব পাৰিব নে নোৱাৰে গতিকে এই দফাটোৰ সংশোধন ঘটোৱা হৈছে আৰু এই দফাটোত এটা কথা উল্লেখ কৰা আছে যে আন্তঃৰাষ্ট্ৰীয় সীমান্তৰ পৰা একচুৱেল লাইন অফ কণ্ট্ৰল আন্তঃৰাষ্ট্ৰীয় সীমান্তৰ পৰা 100 কিলোমিটাৰ আকাশী দূৰত্ব 100 কিলোমিটাৰ এৰিয়েল ডিষ্টেন্সলৈকে যিমানবোৰ অঞ্চল সোমাই পৰিব এই আটাইবোৰ অঞ্চলক সীমান্ত অঞ্চল হিচাপে ধৰি লোৱা হ'ব আৰু সীমান্ত অঞ্চলত যিকোনো ধৰণৰ উদ্যোগ স্থাপন কৰিবৰ বাবে ৰাইজৰ মতামতক কোনোদিনে অগ্ৰাধিকাৰ দিয়া নহ'ব EIA माने एनवायरमेंटल इम्पैक्ट एसेसमेंट गुबुन रावै बुङोब्ला EIA आ जाबाय मोनसे बिखान्थि एबा फरायसंनाय जाय बिखान्थि एबा फरायसंनाया आबहावानि सायाव प्रपोज्ड इंडस्ट्रियल एबा इन्फ्रास्ट्राक्चारेल प्रोजेक्टनि खोख्लैनाय बिजाउनखौ इयुन रादाब होयो EIA आ प्रपोज खालामनाय मावथांखि एबा प्रोजेक्टखौ एप्रुभ खालामनायनिफ्राय होबथानो हागौ भारत सरकारनि गोदान EIA ड्राफ्ट आ रायजो राजाफोरनि मतामत नागिरनायखौ 10 आगस्ट खालारसिम दिल्ली हाइकर्टआ फोलावदों बे बिथिङाव भारत सरकारनिसिम प्रस्तुत खालामना दिहुननाय जादोंमोन मोनसे अनलाइन पेटिशनाव सागान होनो खावलायदों महरगिरि बिथाङा निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां दमदमायाव MP आब्दुल खालेगा दैबानानि खौरां लाफैदों थांनाय 18 जुलाइ खालाराव MP बिथाङा पागलदिया दैमानि दैबाना बुखारलांनाय दमदमा गेजेर हिरालनि नखरनि सेराव बरपेटानि संसद आब्दुल खालेगा खौरां लानो फैयो 12 जुलाइ खालाराव पागलदियानि फोजोबस्रांलु दैबानाया बुखारलांनाय दमदमा गेजेर हिराल गामिनि सैयद आलीनि नखराव खौरां लानो नुजाथिफैयो बरपेटानि सांसद आब्दुल खालेगा मख'नो गोनांदि असम प्रदेश कंग्रेस कमिटिनि साधारण सम्पादक प्रद्युत भुइयानि हांख्रायनाय लेखा बरपेटानि MP बिथाङा दुखुथिया नखरखौ खौरां लानो फैदोंमोन सैयद आली যোৱা 12 जुलाइৰ পৰা নিৰুদ্দেশ হৈ আছে সন্দেহ কৰা হৈছে বাঢ়নী পানীৰ ফুটত তা উঠি গৈছে মূলত এই দুৰ্ভগীয়া পৰিয়ালটো খবৰ ল'বলৈ আমি ইয়ালৈ আহিছিলোঁ আমি এই দুৰ্ভগীয়া পৰিয়ালটোলৈ আমাৰ গভীৰ সমবেদনা প্ৰকাশ কৰিছোঁ এই কৰোনাক লৈ ৰাজনীতি চলিছে কিন্তু একে সময়তে কৰোনাই যাতে আমাক আক্ৰমণ কৰিব নোৱাৰে তাৰ কাৰণে সকলোৱে সতৰ্কতা অৱলম্বন কৰিব লাগিব MP बिथांजों लोगोसे असम प्रदेश कांग्रेस कमिटिनि नेहाथारि धीराज देउरि असम प्रदेश युव कांग्रेसनि लेङाइ आफादगिरि रातुल पाटवारिखौ लाफानानै कांग्रेसनि गुबुन गोबां गाहाय मावबिबानगिरिफोरा नुजाथियो दमदमानिफ्राय नार्गिस बेगमनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां BTC-खौ आरोबाव 30 बोसोर BPF सोरखारानो सालायबावगोन बे खोथाखौ बुंदों रबिराम नार्जारिया गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय जेरै गण सुरक्षा पार्टी आरो UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 92 सा सुबुंफोरा दतमा बियाबनि सिङाव थानाय कलबारि राय बस्तियाव जानाय हाबाफारियाव BPF राजखान्थि दोलोआव आखाइ हमफैदों बे जयनिं हाबाफारियाव 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि MLA रबिराम नार्जारि बिथांजों लोगोसे फैगौ BTC बिसायख'थियाव 8 नं दतमा बियाबनिफ्राय गेलेनो गोनां BPF राजखान्थि हान्जानि बिजाथि प्रकाश बसुमतारी बिथाङाबो नुजाथिहैदोंमोन बे हाबाफारिनि गेजेरजों दतमा बियाबनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा पार्टी नागारनानै BPF राजखान्थि हान्जानि बिजाथि प्रकाश बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो थांखिजों गोबां लोब लोब आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जादों बे आखाइ गोरोबफैनाय हाबाफारिजोंनो लोब्बा गोनां 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि MCLA रबिराम नार्जारि बिथाङा फोरमायदि रायजो राजाफोरा BPF दोलोखौ बयबो मोजां मोनो बेनिखायनो दिनैसिम BPF दोलोआव बयबो आखाइ हमफैदों BPF राजखान्थि हान्जाया BTC-आव 4थि खेबनि थाखाय सोरखार दाफिनगोना रोखा बेयाव मेगन मेसेबनानै बुंनो हायो होननानै बिथाङा फोरमायो अदेबानि फैगौ 30 बोसोरसिम जेखि पार्टियानो फैया मानो रावबो जेसेबांखि लंग फंग खालामा मानो बिथांमोना हानाय नङा बिथांमोना नाजासेयावबो दैबानानि फेंफोना गोजावलांनाय बादिसो जागोन होननानै बुंथिबावो दा बिथांमोना रियेलाइज जानानै दिनै जोंनि BPF राजनीति दोलोनि जे नीति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै आंखौ दले दले फैनानै जोंनि BPF राजनीति दोलोआव योगदान होनानै आंखौ देरहासार होनायनि बिथांमोना खामानिखौ मावलांगोन होननानै बिथांमोना आंनो आश्वास होदों BTR एकर्डआ BTC थाखानाय BTC-निनो फट'स्टेट कपिसो BTR-आव जेबो गैया बे मोनसे माने गला बिदै गला बायदिसो 100% BPF-आनो BTC सरकारखौ बानायगोन BPF-खौ फेजेननो हानाय खुनु शक्ति दा गैया फैगौ 30 बोसोरसोनि उनाव मा जागोन आं बुंस'नो हाया किन्तु बे 30 बोसोरसोनि सिगांसिमाव
खुनु दला बेवहाय जेखि लम्फ जम्फ खालामा मानो जेसेबां गोहो बोलो देखाया मानो बे गासैबो दैबानानि दै फेंफोना बायदि बे बिथांमोनहा गोजावलांजोबगोन बे हानजाया समजों लोगोसे फारसेनानि बनजार अर बायदि स्रोब गोमोरजोबगोन नोंथांमोनहा नायबाय था क'क्राझारनिफ्राय बिनन्जन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां 4 नं जामदुवार बियाबाव थांनाय 2015 निफ्राय जौगानायनि खामानि मावनो हायैनि दाया गावनि नङा होननानै जिरन बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों बे खोथाखौ बुंथियो थांनाय 20 जुलाइ खालाराव गसाइगावआव 4 नं जामदुवार बियाबनि सिङाव थानाय सुरेन्द्रपुर गामियाव थांनाय 5 बोसोराव UPPLनि बिजाथि MCLA जिरन बसुमतारी बिथाङा जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै होननाया नंखाय होनना बुंथिदों जिरन बसुमतारी बिथाङा 2003 निफ्राय 2020 सिम BTCखौ बै समाव सालायनायनि सोमोन्दै बेबायदिहाय बुंथिया थांनाय 2015 निफ्राय 2020 मायथाइसिम जिरन बसुमतारीया MCLA मोनब्लाबो BTCखौ सालायनाय सरकारा TCLCC VCDC चेयारमैन VCDCनि मेम्बारजों लोगोसे गोबां जौगाखांनाय हाबाफारिखौ गावसोरनि आखायावसो लाजोबदों होननानै अजद दैखांदों MCLA जिरन बसुमतारीया যোৱা 17 বছৰত BPF দলে আমাৰ এই BTC অঞ্চলটো শাসন কৰিবৰ কাৰণে সুযোগ আৰু সুবিধাটো পাইছিল কিন্তু যিখিনি সুযোগ সিহঁতে পাইছিলে এই সুযোগটো সিহঁতে ভাল এটা কামত লগাব নোৱাৰিলে আৰু সিহঁতে নিজৰ মুখেৰে প্ৰকাশ কৰিছে যে জিৰণ বসুমতাৰীয়ে গাঁৱত এটাহে কাম দিছে বুলি হয় আমাৰ পানটো লিমিটেড সবে জানে আমাক কাম কৰিবৰ কাৰণে সুবিধা দিয়া নাই আজি আপোনালোকে চাওক আমাৰ জমদাৰ সমষ্টিকে আদি কৰি বিভিন্ন সমষ্টিত যিবোৰত বিৰোধী পাৰ্টিৰ বা দলসকলে জিতি আহিছে সেই সমষ্টিবোৰত আমাক TCLCৰ চেয়াৰমেন দিয়া হোৱা নাই BCDCৰ চেয়াৰমেন দিয়া হোৱা নাই বা কোনো BCDCৰ মেম্বাৰকো বিৰোধী দলসমূহক দিয়া হোৱা নাই ঠিক তেনেকাকৈ মোক তেনেকা সুবিধাটো দিয়া হোৱা নাছিল তাৰ কাৰণে আমি উন্নয়নৰ কামটো কৰিব নোৱাৰিলো जिरन बसुमतारी बिथाङा खामानि मावनो हायि दायया बेनिखायनो सोरनि बेखौ बेबायदि बुंथिया UPPLनि बिजाथि बारग' MCLA जिरन बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि जायफोर बिथाङा UPPLआव गावनि हेंथायै खामानि मावदों बिथांमोना सम थानायावनो फैयोब्ला UPPLआव बजबनानै लागोन होननानै बिथाङा बुंथियो जामदुवारनिफ्राय खोरोमदाव लाइफाङारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया सम सबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों